जे एन्टिअकआवहाय जिसुनि सेलाफोरखौ फार्स्ट ख्रिस्टियान होननानै मुंखौ जेनदों। दा नै जेब्लानाखि एन्टिअकआवहाय ख्रिस्ट' मण्डला गायसनजादों बे साधारन ख्रिस्टियानफोरनि दुआरैहाय बे खबरा जेरुसालेमनि मादार चार्चआवहाय थांबाय आरो जेरुसालेमनि गिर्जाया खबर मोननाय लोगो लोगोनो एन्टिअकआव बिसोरो बारनाबासखौ थिनहरबाय। आं बेखौ फरायनोसै 22निफ्राय जेरुसालेमनि मण्डलिया रादाबखौ मोननानै बारनाबासखौ एन्टिअकआव थिनहरदों। एन्टिअकनि मानसिफोरनि सायाव इसोरनि बोरखौ नुनानै बारनाबासआ खुसि जादों आरो गोसोमानिजों फोरबोखौ फोथायनो आरो बेनियाव नांथाबनानै थानो बयखौबो बानजायदों। नुबायना जेरुसालेमनिफ्राय बारनाबासआ जेरुसालेमनि गिर्जानि थिनहरजानायफोरजोंहाय एन्टिअकआव थिनहरजादों आरो बारनाबासआ एन्टिअकआव सफैनाय लोगो लोगोनो रंजादों। मानोना बे जायगायावहाय साधारन ख्रिस्टियानफोरनि दुआरैहाय ख्रिस्टीय मण्डला गायसनजाबाय आरो बिसोरखौ इसोरनि बोसोनखौ फोरोंनानैहाय फोथायनायाव नांथाबनानै थानो थाखाय बे थुलुंगा होदों। नाथाय बे थोजासे नङामोन। खोनासंबावदो नै बारनाबासआ सासे मोजां आरो गोथार जिउजों दैदेनजानाय मानसिमोन। बियो गोबां मानसिफोरखौ फोरबोनियाव लाबोदों। नै 25 आं फरायनि। बिनि उनाव बारनाबासआ साउलखौ नागिरनो टारसुसआव थांदों आरो बिखौ मोननानै एन्टिअकआव लाबोदों। खोनासंदो नै बेवहाय बोरै साउला फैलायखो 7 अध्यायावहाय खोनासंदो मोजां ना 7 अध्यायाव जों फरायब्ला नुनो मोनो स्टिफानखौहाय अन्थाइजों खुबैथारबाय जिहुदिफ्रा आरो जेब्लानाखि स्टिफानाव अन्थाइजों खुबैथारजादों साउला बिराद खुसि जादों। 8 अध्यायनि 1फोरखौल' फराय नुनो मोनगोन। जोबोर खुसि जादों आरो बे ख्रिस्टियानफोरखौ हमै हमै जेलाव सोदों। नाथाय जेब्लानाखि 9 अध्यायखौ जों फरायो बे साउला ख्रिस्टियान जालायबाय। इसोरा बेखौ हमदों आरो बे ख्रिस्टियान जादों आरो ख्रिस्टियान जाखांनायनि उनावहाय बारनाबासआ बेखौहाय जेरुसालेम गिर्जायाव लांदों जेरावहाय जिसुनि सेलाफोर दङमोन। पिटर जन जेकब बिसोर दङमोन आरो बिसोरनो इन्ट्रडिउस खालामबाय साउलखौहाय। साउलखौ नुनाय लोगो लोगो बिसोर गिजोब्बाय मानोना बियो सासे ख्रिस्टियानफोरखौ नासयग्रासोमोन। नाथाय बारनाबासआ बुंबाय बियो ख्रिस्टियान जाबाय आरो इसोरजों हाबा मावनो सायख'जाबाय आरो बे समनिफ्रायनो जिसुनि सेलाफ्रा पलखौ गावसोरजों लोगोसे नाजावना लादों आरो पलआ जेरुसालेमाव गसंनानै जेब्लानाखि इसोरनि बोसोनखौ खोथायो अब्ला जिहुदिफ्रा सोमोनांबाय आरो साउलखौ सिथारनो नागिरबाय। जायनि जुनै जेरुसालेमनि ख्रिस्टियानफ्रा साउलखौहाय टारसुसआव थिनहरदों आरो बारनाबासआ बेखौ मिथिगौलाय आरो जे समाव बे एन्टिअकनि गिर्जा गायसनजादों बे समावहाय अलरेडि साउला ख्रिस्टियान जाखाबाय। बेनिखायनो बारनाबासआ टारसुसआव थांनानैहाय साउलखौ लायदों। मानो लायखो खोनासंदो नै बिसोरो सानैजों एन्टिअकआव बोसोरसेसिम थानानै बेयावनि मण्डलिनि बिदा फंबायफोरजों थाफानानै गोबां मानसिफोरखौ इसोरनि बोसोनखौ फोरोंदों। एन्टिअकआवनो ख्रिस्ट'नि सेलाफोरखौ ख्रिस्टियान मुंखौ जेनदों। नुबायना बारनाबासआ गावबो जेरुसालेमनिफ्राय फैबाय इसोरनि बोसोनखौ फोरोंनानै बे एन्टिअकनि गोदान ख्रिस्टियानफोरखौ फोथायनायाव गोगोमै गसंथानो थिनबाय। नाथाय बारनाबासआ सासे एक्सपार्ट थिय'लजियान नङामोन। बिहा मोनसे पास्टराल मिनिस्ट्रि मावनायनि गिफ्टफोर दङमोन। नाथाय बारनाबासआ मिथिगौ साउला सासे स्कलारमोन अल्ड टेस्टामेन्टआव गामालियेलनि स्टुडेन्टमोन बियो। बेनिखायनो साउला ख्रिस्टियान जानाय लोगो लोगोनो बारनाबासआ साउलखौ टारसुसनिफ्राय लायदों आरो इसोरनि बाथ्राखौहाय बे एन्टिअकआव थानाय गोदान ख्रिस्टियानफोरनो बियो फोरोंहोदों बोसोरसे। साउला अल्ड टेस्टामेन्ट स्क्रिप्चाराव एक्सपार्टमोन। बे सासे स्कलारमोन। गामालियेलनि बियो सासे छात्रमोन। Barnabas and Saul recognized the importance of teaching the word of God to the new converts. मानोना बे गोदान ख्रिस्टियानफ्रा माखासे जिहुदी धोरोमनिफ्राय फैदों माखासेया मोदाय खुलुमग्रा बेकग्राउन्डनिफ्राय फैदों। बिनिखायनो बिसोरखौ ख्रिस्टियान माने प्रिन्सिपल ख्रिस्टियानफोरनि नंथारगौ फोथायनाया मा बेखौहाय फोरोंनांगौमोन जाहाथे बिसोरो फोथायनायाव गोगोमै गसंनानै थायो। They were exposed to the systematic teaching of God's word. So our churches today दिनै जोंनि ख्रिस्टीय मण्डलीफ्राबो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायाव सोलोंनायावहाय रोदा सुनांगोन।
बेनिखायनो लास्टआवहाय आङो बुंबाय दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय नंखाय फोरोंग्राफोरनिफ्राय जों गसंथानांगौब्ला फार्स्टआवहाय नंखाय फोरोंग्राफ्रा सोर बेखौ जोङो सिनायग्रोनांगोन। बेनि उनावहाय जों बिसोरखौ सिनायखांनाय बिसोरनि डक्ट्रिन, बिसोरनि फोरोंनाय, बिसोरनि आदब खायदा, बिसोरनि जे मटिभ, बिनिफ्राय जों मिथिनो मोनो बिसोर नंखाय फोरोंग्रा होननानै। जे दिनाव जों मिथिबाय 2 नाम्बाराव बे दिननिफ्राय जोङो बिसोरखौ गोजानाव दोननांगौ। जोंनि गिर्जायावबो जों बिसोरनो जायगा होनो नाङा, जोंनि न'आवबो जों बिसोरनो जायगा होनो नाङा होननानै बाइबेला बुंदों। आरो 3 नाम्बाराव जोङो नुनो मोनदों जोंनि गिर्जानि मानसिफोरखौबो ख्रिस्ट' सिबियारिफोरखौबो जोङो साबधान होनांगोन। मानोना नंखाय नाबिफ्रा, नंखाय फोरोंग्राफ्रा माखासेफ्रा बायरानिफ्राय फैगोन आरो माखासे जोंनि गेजेरनिफ्रायबो बुजिनो हागौ। बेनिखायनो जोङो जोंनि ख्रिस्ट' सिबियारिफोरखौ सांग्रांथि होनांगोन। अब्लासो फोथायनायाव जोङो गोग्गोमै गसंनो हागोन आरो जोंनि बे कनफारेन्सनि थांखियाबो जाफुंगोन। आरो लास्टआवहाय जोङो गाव गावनो इसोरनि बाथ्रायावहाय गोग्गोमै रोदा सुनांगोन। नङाब्ला जोङो सोरखौ फोरोंनो, जों सोरखौहाय सांग्रांथि होनो। फै जों खौसेथियैहाय फोथायनायाव गोग्गोमै गसंथानि। बे संसारनि जे फिजिकेल पारसिकिउसन जादोंना, ख्रिस्टियानफोरनि गिर्जा न' सावदों, ख्रिस्टियानफोरखौ जेलाव सोदों, ख्रिस्टियानफोरखौ बुथारदों, बेफोरो एसेबां खहा लाबोआखै ख्रिस्टियान धोरोमनि सायावहाय। बयनिख्रुइ बांसिन डिस्ट्राक्टिभ एलिमेन्ट्सफोरा जाबाय नंखाय फोरोंनाय। नंखाय फोरोंनायासो नंगुबै ख्रिस्टियानखौबो आन्दायहोगोन, फोथायनायाव सौथु होगोन, गिर्जाखौ थेर बेथेर खालामगोन। बेनिखायनो जों साबधान जानानै थानांगोन। दिनैनि बे जोबथा सेसनाव आं बेखौनो बुंनाय नोंथांमोनखौ बानजायदों आरो प्रेसबिटेरियान चार्च अफ इन्डियानि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों। नोंथांमोना गावसोरनि मेन्दाफोरखौ जोथोन ला, जाहाथे बिसोरो नोंसोरखौ जोथोन लानो हायो। आरो मेन्दाफोराबो नोंसोरनि लावखारफोरखौ जोथोन ला, जाहाथे बिसोर नोंथांमोनखौहाय जोथोन लानो हायो। जोंनि गोजौ सिन्थ्राव थानाय सोरजिगिरि आफा इसोर, जों नोंखौ बे समाव जोबनो गैयै हामबाय होनदों। दिनै जोङो नोंनि बिसा जानायखाय सैताना जोंनि गोबांथार बेरेखा हाबा मावनानै जोंखौ नोंनिफ्राय गोजानाव लांनो हास्थायदों, फोथायनायाव सौथु होनो नाजादों। बेनिखायनो आफा इसोर जों दिनै नोंनाव आरज गाबदों, जाय बिसाफोरखौ नोंनि धोरोमनि हाबा मावनो थाखाय नोङो सायख'बाय, बे प्रेसबिटेरियान चार्च अफ इन्डियानि बिसोर साफ्रोमनो नोङो थोजासे नोंनि बाथ्रानि गियान आरो बुद्धिखौ होदो, जाहाथे बिसोरो नोंनि बोसोनखौ फोरोंनानै गावनि मेन्दाफोरखौहाय सांग्रांथि होनानै नंखाय फोरोंग्राफोरनिफ्राय रैखा खालामनानै फोथायनायाव गोग्गोम खालामनो हायो। आरो जाय नोंनि बिसाफ्रा नोंखौ खुलुमो, सिबियो, आफा बिसोरजोंबो नों हेफाजाब खालाम, जाहाथे बिसोरबो नोंनि बाथ्राखौ सोलोंनायाव गोसो गुदुं जायो आरो नोंनि बोसोनखौ सोलोंनानै फोथायनायाव गोग्गोमै गसंनानै नोंनि सोरगो रायजोनि हाबा मावनायावहाय आगान सुरलांनो हायो आरो नोंनि सोरगो रायजोआव हाबनो हायो। बेखौनो बिदों जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा जिसु ख्रिस्टनि नामै आमेन। थेंक इउ, गोजोन्थों।